हेलो लोगोफोर दिनै आरो खनसे फिन भिडिअनि गेजेरजों आं फैफिननाय जाबाय। स' लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो सार जाब्रांनि दिनै फुटबल फाइनाल खेला अन्थाइबारियावहाय थ' मोजांनि बाथ्रा गुड। नाथाय जोंनि बिटिआर एकर्डनि लिडारफोरा बे मुंख्लंफोरनि मुङावहाय मार्टियास्टम बानायनांगौ बा मुंख्लंनि मार्टियास्टम बानायनांगौ होननानै दिनैसिमबो मानो डिक्लेयार होआखै? प्रमद, गबिन्द, फेरेंगा नोंथांमोना मानो खालामाखै? मा खालामदों? बहा थैदों? मा जादों? मा लोंदों? मा थादों? हा? ना बबावबा जुवा गेलेनायनि थाखाय नोंसिना मुखुब जानानै दं? ना बहाबा नोंथांमोना साथामा मानो दिनैसिमबो मानो डिक्लेयार खालामनो हायाखै? बे बिटिआरआ सोरबा एबसुनि नङा, सोरबा प्रमदनि नङा, एनडिएफबिनि बावहाय समस्त बर' रायजो राजानि रेप जादों, बर' आइजोफोर थैदों, बिनि कन्ट्रिबिउसन दं दिनैनि बे बिटिआरआव। नोंथां प्रमदनि बावहाय कन्ट्रिबिउसन गैया, मिथिबाय? नोंनि सेक्रिफाइस खालामनो दिनै बे बिटिआर एकर्डआ जायाखै। आं गोरा बुङो, बे बिटिआर एकर्डआ जादों एनडिएफबिनि समस्त बर' रायजो राजा बर' आइजो रेप खालामजानायनि जाहोनाव मोनदों, बर' फेक इनकाउन्टार खालामजानायनि मुङावसो दिनै बे बिटिआर एकर्ड जादों। नोंथांनि बे बर' रायजो राजा लामा गाथेनायाव मोनाखै बेखौ। दिनै बे बिटिआर एकर्डआ सोरबा प्रमदनि थाखाय एफाराब फुथानि खालामबाय थाबाबो जानाय नङा। गबिन्द नोंबो दिनै मानो खालामनो हायाखै? फेरेंगा नोंसोर मानो खालामनो हायाखै? मानो डिक्लेयार होनो हायाखै नोंसोरो दिनैहाय? मार्टियास्टमनि थाखाय नोंसोर मानो डिक्लेयार होनो हायाखै? मानो रायजो राजानि सिगाङाव दिनै मिडियानि गेजेरजों मानो खोन्थानो हायाखै नोंसोरो? ओंखारदों आरो धिक्खारदों नोंसोरखौ। आं मुगैदों नोंसोरखौ। नोंथांमोना दिनै सार जाब्रांनि माबायावहाय फुटबल खेलायाव नोंथांमोना नुजाहैनो लाजिनांगौ। नोंथांमोना बिथांनि नामाव दिनै अन्थाइबारियाव दिनै बिनि हाखरा गोग्लैसोनानै दं। फेरेंगा नों मानो नायहैयाखै? नोंनि सिनियरखौ सनमान हो फेरेंगा, नोङो सनमान हो फेरेंगा, सिनियरफोरखौ सनमान हो। नोङो गुलि अरनो मोनाखै, नोङो रोखाखा। नों आफादाव ट्रेनिं मोनाखै, नोङो गुलि अरनो मोनाखै, नोङो ओंखायनो नोङो सिनियरफोरखौ सनमान होनो रोङा नोङो फेरेंगा। आं नोंखौ दिनैहाय रोखायै बुंदों, अन्थाइबारिनि सार जाब्रांनि नामाव मार्टियास्टम गिदिर खालामनानै हो नोङो हायोब्ला, गोहो दङब्ला नोङो बेंटल बायदियावहाय नोङो गोरायैनो खालामनानै बुंनानै हो नोङो। दिनै मानो नों होनो हायाखै फेरेंगा? माखौ लाना नोङो एफा फुथानि? थैजानो गिनानै नोङो दिनै खिबु सेकुरिटिजों सेकुरिटि जोंफोरबायदि जा बिखा फोथारनानै बुं। गबिन्द बसुमतारी, नों सानसे समाव नोंनि जिउआ जोंनि आखाइ मुथायाव दंमोन। 1 घन्टा 2 घन्टा नङा, मास मोनथाम मोनब्रै नोंनि सेकुरिटि थाना फैनाय नैबे बिथां अफ्रिया। नोंथाङा दिनैसिमबो मुंख्लंफोरखौ सनमान होआखै। नोङो डिक्लेयार होनो रोङाखै दिनै मुंख्लंफोरनि नामाव। मार्टियास्टम एनडिएफबिनि मार्टियास्टमा नै बावहायनो जाजोबगोन। समस्त एनडिएफबिनि मुंख्लंफोरनि मार्टियास्टमा बावहाय जागोन होननानै नोंथांमोना डिक्लेयार होनो हायाखै। इउपिपिएल सरकारा दिनै डिक्लेयार होनो हायाखै, होनो हाया, मालाबाबो होनो हाया। बिथांमोना दिनै समस्त बर' रायजो राजाखौ नोंथांमोना खेला दा गेले, सिदा खोथाखा। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा शेयार, कमेन्ट, लाइक खालाम आरो हाजासे गबिन्द, प्रमद बर', फेरेंगा बिथांमोननिसिम सहैनायनि थाखाय शेयार खालामनानै हो, राननानै हो। आरो सोरबा मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिनानै ओंखारलां। बावहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। गोजोन्थों।